बड'लेण्ड टुडे लाइभ निउज बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउज बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। बड'लेण्ड टुडे लाइभ निउज बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। मार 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 ओए मार मारो बे समाव चीन आरो भारतनि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय थासारिखौ नुनो मोननाय जादों। मार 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 बे समाव लादाखआव फिन भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। फिन भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय। बे समाव लादाखआव भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय थासारि। बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउजआ मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो थाखाय आखायाव लादों। इसको पकड़े रहने साहब, पत्थर बचाओ। अरे अरे इनको नीचे बे समाव लादाखआव फिन भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। फिन भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय। बे समाव लादाखआव भारतारि रौनिया आरो चीननि रौनियानि गेजेराव बुलाय सोलाय थासारि। साहब मैं भी कवर कर रहा हूँ। हाँ आपको वीडियो खींचो, बोला मैं खींचा हुआ साहब। अभी वो देख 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 go go go, oh come on run